हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना फुलै मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। आरो नैबे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय, सिबिनाय, खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों नोंखौदि आं सना। बियो मोनसे बड' मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि आंनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन लोगोफोर, बेखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय। मोजां मोनाबा मोना मानो अननाय होयो, गोसो थोआबा थोआ मानो लोगो हमो, आंनि गोसोखौल' मानो नोंखौ मिहोयो। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों स्वरां आरो पुजा। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गौतम ब्रह्म। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनो हागोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों पुजा नार्जारी। दासिमहालागै फुल नायाखै अब्ला बिथांमोननि पुजा नार्जारी अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। आरो दासिमहालागै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो लोगोफोर। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि। बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव। बेयो मोनसे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों उदां गोसोनि। बिथांमोना नैबे भिडिअनि टिजारखौ आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना बिथांमोननि नैबे फुल भिडिअखौ दासिमहालागै नुथ'नाय नङा। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामगोन। नोंथांमोना बे भिडिअनि टिजारखौ नायनो थाखाय gemsri ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअनि टिजारखौ नायनानै लाहैदो। जेब्ला बिथांमोना फुल आपल'ड खालामगोन अब्ला आरोबाव खनसे आपडेट खालामगोन। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों देहा। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे बड' शर्ट फिल्मखौ फुलै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों जुनाली, बिहुम्बर, इन्दिरा, बिनय। बिथांमोना बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्टर, केमेरा आरो एडिटिंआनो जादों मोगथां बसुमतारी। नोंथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों मोगथां बसुमतारी। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि लोगोफोर थाब लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला। होनब्लासो जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होयो अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। लोगोफोर, नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर। नोंथांमोना दासिमहालागै
दासिमहालागै आंनि WhatsApp ग्रुपआव जइन जायाखै अब्ला नोंथांमोना आंनि WhatsApp ग्रुपआव जइन जानो हागोन। आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव जइन जानानै लाहैनो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअफोरखौ नायनानै मोनसे कमेन्ट खालामनानै गालां, होनब्लासो लोगोफोर नोंथांमोननो भिडिअ बनायनो थुलुंगा मोननाय बायदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनानै मोनसे कमेन्ट खालामनानै गालांब्लानो जाबाय।